हेलो लोगोफोर आंखौ सिनायदोंना सिनायाखै नङा होमबा लोगोफोर बहाथो सिनायनो गोदान चेनेल खुलिदों लोगोफोर फार्स्ट टाइमावहाय सोरखौथो सिनायो इउटुब गोदान चेनेल खुलिबाथाय नङा होमबा लोगोफोर उनावसो लासै लासै सिनायलाङो प्लिज लोगोफोर आखाइ खबजबनानै बुङो चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ शेयार खालामनानै हो गोदान चेनेल खुलिदों फार्स्ट टाइम इउटुब चेनेल खुलिब्ला सोरखौ सिनायो रावखौबो सिनाया नङा होमबा लोगोफोर जेरैबायदि दा बि भइसखौ सोर सिनायोमोन फार्स्ट टाइमावहाय रावबो सिनायामोन नङा होमबा लोगोफोर दा बेखौ बुंनोनो नाङा बेसेबांबा मानसिया सिनायो बि भइस होनब्लानो बि भइसनि मुंखौ लाबानो बेसेबांबा मानसियानो सिनायो बेफोरबायदिनो गोबां इउटुबार दं बिसोरखौबोथ' फार्स्ट टाइमावहाय सिनायामोन नङा होमबा लोगोफोर बिसोरखौबो लासै लासैसो सिनायलाङो बेफोरबायदिनो आंबो दा दिनै फार्स्ट गोदान चेनेल खुलिदों नोंथांमोनाबो आंखौ अननानै सापर्ट खालामबि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबि लासै लासै आंखौबो सिनायलांगोन आं बबे जायगानि मा मुं मा खालामो बबेयाव थायो गासैखौबो सिनायनो हमगोन लासै लासैनो आंबो गोदान खुलिदों नालाय चेनेलखौ फार्स्ट टाइमावथ' रावखौबो सिनायखाया नङा होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो प्लिज लोगोफोर सापर्ट खालामबि अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबि आरो भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे गासिबो मोनथियो आरो गोदान चेनेल खुलिदों बाय बाय लोगोफोर।